थांजायो। हमलाय मासे हमलाय। ओरै फैजोबबाय नाया गुफुर गोजा दे ओमफ्राय बिखुङाव गोसोम गोसोम फैजोबबाय बे गासिबो इलाय बियो माने बै अमा माबाया अस्ट्रेलिया अमा बायदि जाजोबगोनदां बियो गोसोम गुफुर गोनां बिखुङाव दै फैदो नैलाय गिबायसो खोमा लेबु बागान अमाया नै लाबोखाबाय जोंहाबो गिबाय गय बागान नायलाय मुसुमिनि गय बागान नायलाय बेरायहैनो र' बागानखौ नायहैनो नै बागान नायलाय लेबु बागान र' बैथिं नायहैनो जोंहा र' फाथोखौ नायहैनो जोंहा दाख्लै फाथो रोगाफैबाय थानायखौ नैलाय गय बागानखौ फाननो माबाखौ गय फुलिखौ फानहरगोन दे सोरनोबा नांगौबा लांफै नै गय बागान नायलाय बेयाव मा फोगोनथाय मिथिया आङो नैलाय फाथोआ नायलाय खान्दा खान्दाथार नै ओरैबो फोरानबावनांगौ दङ दासो दिनैसो खुन्थिया गायनानै फोरानहांदों आरोना माबानि बाव 400 बजानि बे नायलाय खान्दा एकदम नै आं फोफैनाय गोजा बे गासिबो आं रोगाजोबनाय बैयाव दं सुनांगौ खान्दा खान्दाथार एकदम बेसेबां दाम मोनगोनथाय फाथोआथ' बिराद दामथारनो माने महनाव ओरैजाय बलंगुरि बाजाराव 2700-2800 गाहामनो दाख्लै सुक्रुबार खनसे थांनायाव एबार खनसे सुक्रुबारावबा बेसेबां फैयो जायखिया 2400-2500 मोना बेखौ कालाराबो बारा मोजां नङाना ओमफ्राय फाथोआबो गुसुं जाहैबायना बेनि थाखायनो दाम बारा मोननाय नङा बायदि दां जायखिया जेखियानो जाया बेसेबांखि मोना फानहरनोसै सिगाङावनोबा माथो 1100-1200-800 फोरनिनो फानहरदों बोसोरथाम बोसोरब्रैनि सिगां दा बेखौ बेसेबां मोनो नायहरनानै